खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 2025 रबिबार खालि सानसेनि बोरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासारगोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिफोरा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहायाबो मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन रांखावरियाव दिनै मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजावबो बयजोंबो मान होजानो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाया बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय बोरखौबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन आरो मोजां खामानि मावनो गोसोआव गोजोननाय फैगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै आरो बाख्नायजानोबो हागौ मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन आरो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गावनि लोगोआनो थगायनोबो हागौ मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ गोबां खहा जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ बहानिफ्रायबा नाथाय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनायाव सांग्रां जानांगोन माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ लानांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावलांनाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ आरो सोरनिफ्रायबा हरखाबै गोबां धोन मोननोबो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।